खुलुमबाय आं उदांस्रि मोसाहारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 22 जुन 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल डे एगेन्स्ट ड्राग एबिउस एन्ड इलिसिट ट्राफिकिं सान महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 22 जुन खालि मुलुगनाङैनो फेग्रा मुवा बाहायनाय आरो आयेन बेरेखा फेग्रा मुवा फालांगि खालामनायखौ होबथानो थाखाय मावथाय आरो हेफाजाब थि खालामनो थाखाय बे सानखौ फालिनाय जायो। बे सानखौ 1987 मायथाइयाव जुथाइ हादोरा गायसननाय जादोंमोन। बे साना सुबुंफोर, हारिफोर आरो आबादफोरजों हेफाजाब होजायो जाय फेग्रा मुवा बाहायनायजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ फिन थांना थाफिननो थाखाय जयै खामानि मावो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ इउनाइटेड नेशंस इन्टारनेशनेल डे इन सापर्ट अफ भिक्टिम्स अफ टर्चार फरगिभनेस डे आरो नेशनेल केन'इ डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।